morning, Zakuna Pungkaham, sini media person dakno, all the kok media kurang. Bela ke korno hambai maya koro, ini pungkasan jarabo. Sini media di bus kanggo maaf ini karang kau bano. Sini punggo hatat seke je tiap di bunggai kaisa gotna nanti viral jak nuka. Apne karone sini media di sango phaimani karon tam ni bagai hingkai sini protibadi kolomo je tiap di munggai je buskang पंचायत इलेक्शन जे ताकारजला ब्लक कमिटी उमुलुन आरो ने सेक्रेटारि कायसा जत स्कुल सिटी कालेक्शन बागै इशु खायो जे पेपार सोंलुखा इनका आबो बिलाखि निंदा आं जानगो तामनि बागै हिंगाय कुनु ताकारजला ब्लक कमिटी कुनु सेक्रेटारि अ सिटी नो सुखाया बा सिनि माइनारो आबो पास खाजाग्रै कुनु सिनि सेंट्रल कमिटी हयते बो डाइरेक्शन रजा करे सिंनो साजाबो करे इनका अब कायसे षड़यंत्र सिनि टियाबनो एकटा किसु ताबो फानसा ताय ग्राक नुकमानि बागै बरर हेमान रंगै जे अबनो उइ खायनानि लामा नायतोगै अब जे भाइरेल खायने र बरक सात सातनो अबनो सिटिनो इशु खायगा हने आं बरकनो अब बेरो तानि बागै इनका सिनि ताकारजला ब्लक कमिटी र कुनु दिनो कालेक्शन 500 टाका के खांना हनै जों सिटि इशु खायमानि गरै आबागै बेलाखे निंदा खायो अबाहाय जुदि न हुं तंखाय मोथाबदि तामनि बागै इनखाय टिएफ र सारा त्रिपुराव जतन कुपलुं खानसानि बागै बा डेभलप खायनानि बागै सिनि दफानो अ लामनो नायदुगै सामुं खायलाय दङ किन्तु अ खानसा हंना थांदिनि एकटा किसु बरर गोबां बोखा तंनाय र बंनि बोखा हामिया खानसा बाहायके सेखाक मानो बरक अ लामनो नायदुगै अ माहाय सामुं खायो किन्तु गुबैनो जों माहाय सामुं खायमानि तंखा दिनि जों अब बनो जों नायदुगनाय साबामनो गारेखाय जों आसे बै थागला जे सिनि ताकारजला ब्लक कमिटी जों अब सिनि ताकारजला ब्लक कमिटी व साइजना सेक्रेटारि दङ किन्तु अ सिटिओ सोंनुखा अरबो जे पेपार बायखायाव को खायजाक भाइरेल खायजाक सेक्रेटारि सिगनेचार खायो होनो इनिशियल सिनर ताकारजला ब्लक कमिटी व साइजना सेक्रेटारि दङ किन्तु साजिगन खाना जे सिनि टिएफ नि मुंगुने दिनैनि सिनि हास्तेनि रखमाब्लायो टिएफ रो चांदा खागो हैनाय पत्रिका उता अको जों सायमानो सिनि त्रिपुरा इंलिश फेडरेशन 2022 नि एप्रिल मासनि 6 तारिखआव सिनि हाबुबाग्रानि याक्तैखे अमो त्रिपुराव कताल संसार जागा जों गुबुन कताल नर जतन सायमानो सिनि संगठन सिनि त्रिपुरा हास्टेव आबो रोख गाहाम तखवारै जों बिभिन्न थांग्राय सामुदानिता जों दिनै अकमनो जों कन्डेम खालायो जे दिनैनि जे मिडिया पकमाबलायाव खामानि चान्दानि बागै एडिसि भिलेज कमिटि इलेक्शन दैने जे चान्दानि खामानि आबो सिनि संगठन फैजन थांमानि कोनो सारखालारिया सिनि ताकारजला पलिटिकल डिस्ट्रिक्ट कमिटि टिएफ नि सिनि आमे कोनो सिद्धांत नामन कोनो रेजोल्यूशन गरै सिनि एक्जिक्यूटिव कमिटि नि कोनो सिद्धांत गरै जों हमखाना सायमान आबो ताताल जों आगामी दिनाव जों आपना टलिउड नायै जों आबो उनि आसब गुबै कामाव जों आबो निश्चय गारिनाय एवं जों टिएफ सं आबो ए जे फटोग्राफी खानसना नायसिगै जों त्रिपुरा हास्टेनि जत कर्मचारि बदलङ जों गावबो दङ थानसानि मारियाव फायनाय सिनि त्रिपुरा सरनाय हामग्रेनि बागै जों दाम खालायमान आबो सिनि वानसुमा सिनि दाबो जों रांखागै अमाय खालायनायनि सिनि कोनो वानसुम करे एवं सिनि संगठन जों गोरोब जेबाबे विशिष्ट समय जेबाबे सिनि संगठन दरकार एवं सिनि रांरिनि जों रांरि जों आगि किसे मिसे रांरि खागायो अमतिनि बागैया जों गोरैनो खुंख्रि रनो सबानानि सिनि विभिन्न जों सोशल सिनि सामाजिक अबस्थायाव सबानानि बागै नेसाग्रस्त एलाकाव न पुरी एलाकाव सिनि परिमे आमति जागारबो जों गोबां सिनि कन्ट्रिबिउट खालामनो दङ आपनि बागै जों किसे मिसे खागो किन्तु सिनि इलेक्शन को डिक्लेयर इयाखौ
sini কোনো আবার সিদ্ধান্ত থাকো একমাত্র কুট কাছে রায় রোখা ni খানা কাছে মা খাইনে উইদিন 1 নভেম্বর 2005 তো sini আমি কোনো ডিসিশন করি কো ও যে তাবো কক মাবলায় রহনাই जों आबो निश्चय जोङो टिएनो दुर्बल खालायनायनि এবং जोङो हामियाखौ फोरोंनायनि बागैनो बनि साइकेल मोननो जों खबकनाय आबो हायरक थांनायनि उनाव आगामी दिनाव जों हमनो तलि नायने आसल गुबै घटना ताम आबो निश्चय जोंनो मिडियान थानि जों आगामी दिनाव तो दिनै जों आबो खबकनाय जे दिनै त्रिपुरा हास्टेनि जे কক माबलायाव खामानि जे प्रतिबादि खालामो आबो সম্পূর্ণ মিথ্যা আবো সিনি তরফ থেকে কোনো সার্কুলার এবং সিনি সার্কুলার जों আমকে সিনি কতগুলা সিনি